जोंनो जायगायाव सान्थि नांगौ, जायगायाव जोंनो खौसेथि नांगौ। बिजाथि फोसावनाया जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखआव होननानै फोसावो, बिनि उनावनो जोङो बिजाथिखौ फोसावगोन। आरो जोङो दासिमबो बबे समस्यायाव सोर गेलेगोन जों बेखौ दाबो थिग खालामनो हायाखै। बिटिसिआव मा मावगोन, जुदि हाजो बानायनांगौआ बिटिसिआव जुदि दालां बानायनांगौआ, बिटिसिआव जुदि लामा बानायनांगौआ, बिटिसिआव माबा मोनसे हस्पिटाल बानायनांगौआ बिटिसिआनो बानायगोन। बे रायजोसभा एमपि बेसेबां खामानि दं। बर'आ बुंनायावथ' एक्सपार्ट, लाबोबानो जाबाय ना। जोंथ' दा बिटिसिआव थानानै दिल्लीजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों, दिसपुरजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों। बे थांनानै बबे जाम्बा बबे बे दिल्लीयाव थांना मा खालामहैनो नागिरदोंलाय, लाबो लामा दोंसे लाबोथों बे। दिनै जोङो उदालगुरि जिल्ला बिपिएफनि जानानै गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै दिसपुर सल' मोनसे जात्रा खालामदों, बे रेलि खालामदों। बे रेलिया गसाइगावनिफ्राय आरम्भ आरो गसाइगावनिफ्राय दिनैसिम जिखिनि रेलि खालामबाय थादों दिसपुर सल' जात्रा, बियो बिपिएफ हान्जाया साक्सेस खालामनो हादों आरो साक्सेस जादों। गासिबो जाथि जनगोष्ठী ओंखारबोजोबदों, जों नुनो मोन्दों। आरो दिनै उदालगुरियावबो खोब पजिटिभ, आरो बिनि उनाव तामुलपुर जाबावगासिनो दं। तामुलपुराबो आं जिखिनि मिथिबाय थादों बिराद मोजां। आरो जोंना उद्देश्यआ बेनो, दिसपुर रेलि सल' जात्रा रेलिनि जिथु उद्देश्य बेनो जे जोंनो जायगायाव सान्थि नांगौ, जायगायाव जोंनो खौसेथि नांगौ, जायगायाव जोंनो जौगाखांनाय बा उन्नयन नांगौ। बे उद्देश्यखौ लानानै जोङो दिसपुर सल' जात्राखौ खालामगासिनो दं। अर्थआ बेनो, दिसपुराव जोंहा एमएलए फाथायनांगौ। बिटिसि ओनसोलाव 15टा सिट दङ, 15टा सिटखौबो जोङो एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव फाथायनाया जोंनि दायित्व आरो जोङो फाथायगोन 100%। बिजाथिखौ माब्ला फोसावगोन सार? बिजाथि फोसावनाया जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखआव होननानै फोसावो, बिनि उनावनो जोङो बिजाथिखौ फोसावगोन। आरो जोङो दासिमबो बबे समस्यायाव सोर गेलेगोन जों बेखौ दाबो थिग खालामनो हायाखै। सार, नोंथाङा मोनसे खोथा बुंनो जे नोंथाङा जेनेबा बिटिसिखौसो नोंथाङा उन्नयन खालामनांगौ, खुनु एमपि जों खोथा गैया होनना बुंदों नोंथाङा दिनै। रायजोसभा लकसभा गोबां दिनै एमपि बिटिसिआव मा मावगोन, जुदि हाजो बानायनांगौआ बिटिसिआव जुदि दालां बानायनांगौआ, बिटिसिआव जुदि लामा बानायनांगौआ, बिटिसिआव माबा मोनसे हस्पिटाल बानायनांगौआ बिटिसिआनो बानायगोन। बे रायजोसभा एमपि बेसेबां खामानि दं। सार, प्रमद सारा बुंदों दे दिनै नोंथाङा दिनै रिजार्भ बेंकनि फैसा बानायथ' हाया होनना बुंदों। दिनै मेन गुदि जों दिनै दिसपुरजों आरो दिल्लीजों जगाजग थाबासो बेखिनिखौ उन्नयनखौ मावनो हागोन होनना बुंदों सार। सोर? प्रमद बर'आ बुंदों। प्रमद बर'आ बुंनायावथ' एक्सपार्ट, लाबोबानो जाबाय ना। जोंथ' दा बिटिसिआव थानानै दिल्लीजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों, दिसपुरजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों। बे थांनानै बबे जाम्बा बबे बे दिल्लीयाव थांना मा खालामहैनो नागिरदोंलाय, लाबो लामा दोंसे लाबोथों बियो। दिपिनाबो जे माने बिसायख'थि गेलेनो ओंखारनो नागिरदों एबसुनिफ्राय। गेलेबानो जाबाय, जोंहालाय मा, जोंहालाय बिपिएफसो। सार, जेरै नोंथाङा जेरै बिदि मावना देखायबाय थादों सार, 5 गेरेन्टि जिखिनि स्किम जोंथ' मावखायो, आरो गेरेन्टि दंबावो, जों बुंथ'वा। सारा मिडियाफोरनि थाखाय माबा सानदों? मेडियाफोरनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टआ माबा बाइक होगोननो, जोङो बाइक साइकआव गैथ'वा दा। मेडियाफोरनि थाखाय डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे गेस्ट हाउस लुगोन, आंहा बुंखाबाय 100%। सार, सानसे समाव बर' खौरांगिरि समाव गोबां जोंनि बर' हारिफ्राबो गोबां माने बेबायदिनो खुनु प्रसार जायामोन सार। दानि बेलायाव गोबां बर' खौरां फैबाय सार। जाबायलै जाबाय। बे खौराङा बबेनिफ्राय जादों? दा होमबा बे 2003 सननि 10 फेब्रुवारियाव मा सुक्ति जाया? बर' भाषा 90 सिडुलाव हाबजाबाय, बिनिफ्रायसो जादों दा। सार, लासैनो गासिबो जालांजोबबाय। सार, दिनै नोंथाङा किं मेकार बयबो बुङो मिथिगौ, बाट नोंथां बुंबाय थायो जे अपोजिसन पार्टी एसटि बेफारि बुंबाय थायो, मा थाखाय बिदि बुङो सार? गोबां दिनै अपोजिसन पार्टी नोंथां बेबायदि डायलग होबाय थायो सार। अपोजिसन पार्टी पिपलफ्रा सार। जाम्बालाय बुंथों।